आंनि बे भिडिअ'आव खुलुमनाय थालायबाय लोगो नोंथांमोन मानोना बुङोबा नै दिनै एसे भिडिअ'आ टपिकआ एसे आलादा जागोन आरोना नोंथांमोना भिडिअ'खौ माने जोबजासे नायलांबासो बुजिगोन आसरित आरोना लोगोफोर साननो थाङोब्ला मानो होनना बुङोबाथाय हौवायानो सानै जाखाबाय ओमफ्राय माने बेजों सासे मानो होनबा गथ' दंखायो बियो ओमफ्राय आरोबाव दा मानो होनना बुङोब्ला गुबुन सासे खारसननो होननानै गुबुन सासे हौवाजों खारसननो फैबावदों आरोना बे मानसिया ओमफ्राय दाथ' रायजो राजाया गनायासै न'खरनियाबो गनायासै लाखिनाय जायासै आरोना बिथांजोखौहाय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबासो बुजिगोन आरोना खारसनना फैदोंमोन मानो होनना बुङोबा बिहा हौवायानो सानै जाखाबाय आरो गथ' सानै बेजों सासे ओमफ्राय बे सासेजों माने थार्ड जागोन आरो हौवाया साथाम जाहैसिगोन मानो होनबा लोगोफोर साथामब्लाथाय बेजों सासे गथ'आनो दंखायो ओमफ्राय दा बेजों माने हाबा जायोबा जुलि जाबावलायोबाथ' आरो बेजों सासे गथ' जाबावगौमोन बेथ' खिथाया जाथावा नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव माने फोरमायहरबानो जाबाय माबोरै माने मा खालामनाय गाहाम बिदि मानसिखौहाय ना गनायथावा आरोना दा बेनि थाखाय न'खरनि मानसिफ्रा लाखियासै बेखौहाय माने थिनहरफिनबाय आरोना नोंथांमोना भिडिअ'जों नायलां माने हाजासे साबस्क्राइब हाजासे शेयार खालामना हो लोगोफोर भिडिअ'खौ गावसिजोबना हो अके दाथ' सेंग्रायासो फाग्ला बायदि जाबायना नोंनि थाखायनो बै दस्रा फिसाइफ्राबो फाग्ला बायदि जाबाय आरो बे सेंग्रायाबो बिदि जाबाय हिनजावखौनो दोनलांनो नागिरदों हिनजावखौ नै बे हिनजावा जों गामियाव फैदोंमोन आरोना खारसन फैदोंमोन दा दोनलांफिननो नागिरबाय गथ'आनो सासे हौवाजों 6 बोसोरनो सासे हौवाजों 3 बोसोर जाहैदों ओमफ्राय दा जों गामियाव फैबावदोंमोन दा दोनलांफिननो नागिरबाय जों गामियाबो लाखिला आरोना बिदि मानसिखौ बोरै लाखिनो बयबो बायराल खालामना हो लोगोफोर जाहाथे सारोन हगारजाखानायसो जाहैदों मानसिया मा जायगानिलाय बिसमुरिनिनो मानसिया दा बिमा बिफानि न'आवबो थांनो हाला आरो हौवायाबो लाला जाहैबाय दा बबाव थांनो सानदों नों बे बारनिफ्राय जों गामियाव आगान होनोबो मोनला आरो दाफैखासै बे हौवाजों लोगो दा हमखासै जुदि हमनांगौबा बाथ्राया गाज्रि जागोन बेहा सेंग्रा मानसि बिनि लाइफखौ बरबाद खालामनो मोना नों सानै गाहाम फिसा गोनांखा मानसिया बोरै सेंग्रा आयथाखौ लानानै बिदि खालामनो नागिरखो नोंलाय दाथ' सेंग्रायासो फाग्ला बायदि जाबायना नोंनि थाखायनो बै दस्रा फिसाइफ्राबो फाग्ला बायदि जाबाय आरो बे सेंग्रायाबो बिदि जाबाय बिनि बुंनाय बि बुंजानांगौब्ला बुंजाबाय थायोब्ला माबायाव हाबनानै थायो ओंखायनो माबानाङा हेल' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय दा गाला आरो आंनि भाइरेल जागासिनो दं आरोना भिडिअ थारमाने गालाया बुंदों आरोना आं हाबा जायाखै बे नाबले रेन्डिनि खोथाखौनो लाबाय नामा होनना बुंदों आरोना आरे यार हाबा जायाखै नामा मा बिदि रावजों मा बिदि बुङाखै नों लासिंसिं आंनि सिगाङाव बुंदों बे मिथिबाय दा लोगोफोर बे बुंदों आं शिलं थांनो नागिरदों होनना बुंदों आंनो फट' हरदों बे गावनि हिन्जावजों गावजोंनि आखाइखौ खेबना हरदों बे गारियाव बासाव लानाय ओमफ्य बुंबाय बे बाय बाय प्रिया ओमफ्राय प्रियासो गोरोबनाय नंला होनना बुंदों आरोना आं सिगाङाव देखायना होगोन लोगोफोर नोंसोरनो नायबानो जाबाय ओमफ्राय दा नै साननैसो थानानै खोनानो मोनबाय माने खोनानो मोनाखै आरोना माने हाबा जादों होनदों बेयो माने हाबा जायाखैमोन नालाय गावो ओमफ्राय आंखौ देखायदों माने एक्स नाब्लेनाय देखायदों होननानै बुंदों आरोना बे भिडिअखौ फट' गावसोरनि हाबा जानाय फट'खौ आरे यार आंनो देखायदोंमोनबा बियो वाट्सएपआव स्टेटास दोनना लागौमोन फेसबुकआव स्ट'रि दोनना लागौमोन जुदि आंनो देखायदोंबा प्राइभेट दोननो हायोमोन बे आंखौ नुथों होननानै आरो गाव दोनालासिनो बे हिन्जावआ मानो दोनखो जेनेबा आरो दोनदों बे हासबेन्ड होननानै रुमाव लानाय सानजों नोंसोरो गुवाहाटियाव दङ सानजों हाबा जायालासिनो नोंसोर लिभिं थायो मिथिबाय दा आं मिथिगौ बिमा बिफा रावबो गामिनि मानसि रावबो मिथिया नोंसोरखौ थारमाने रावबो मिथियानानै दा सिसि खारखुमानो नालाय सोरथो मिथिनो रावबो मिथिया थारमाने नोङो बारा जाबाय नालाय बबे मिथिबाय नालाय नों दा बिदि होननानै बुङाबानो उफाय गैया आरो आं मिथिगौ दे एफा मानसिखौ बिदि जाम्बि खालामनाङा मिथिबाय दा आरो आं नोंजों जेबो दावराव जायाखैमोन एसेल'सो फिसा दावराव जादोंमोन बेयावनो नोङो गोदान हिन्जाव प्रप'ज खालामदों नों बिनि बागैबो मिथिया जेबो मिथिबाय दा आरो हिन्जावाबो नोंनि बागै जेबो मिथिया खोनानो मोन्दों माथो हिन्जावाबो हाबा जाखांखानायसिनो लाजिजासि नोङो मा एसे फाग्ला मानसिरा आयौ थैस आंखौसो फानहरबावदों आरो दानो मेसेन्जाराव नाब्रे रेन्डिनानै लिपस्टिक फुननायसोनो सिन्दुरा नोंगौ लिपस्टिक फुनखानाय नोंसानो लादों आंखौ देखायदोंमोनबा नोङो स्टेटास दोनगौमोन मिथिबाय दा प्राइभेसि खालामनानै रावखौबो नुयो बाट नों दोनाखै नों स्ट'रिबो दोनाखै मिथिबाय
हिन्जावसो दोनदों फेसबुकआव आंबो मोनथियामोन शिलं थानो होनदों मास माबा सानबाल' थाहैगोन जों होनना बुंदों बियो माबाया हौवाया मोनथिबाय दा सानबाल' थायो होनदों दा खोनानो मोनबाय गुवाहाटियाव दङ लिभिं थाहैनो सानदों दा माने रुमावथ' बिदि हाबा जायालासिनो रावबोथ' दोनाना हाबा जायालासिनो बिदि कापल्स दोनाना दा नोंसोर हाबा जाबाय होननानै थगायनानै नोंसोर सिन्दुर थुनानै दा थायो मोनथिबाय दा आं मोनथिगौ दे थगायनाङा एथ'आ मानसिखौ दा आं ससियेल मिडियाआव नोंसोर देखायना होबाय नोंसोर भाइरेल जाबाय नालाय दा नोङो बुंगोन मानसिफोर गामिनि मानसिफोरखौ नुजानो गिनानै बुंगोन आरोना नों दा हाबा जायाखै होननानै दा ओंखायनो आंखौ फानफिनो आरोना मोनथिखागौ मोनथिबाय दा एथ'बां बिदि सालाक